खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होयो जोंहा दिनै नै मारा नानो नागिरदों आरोना ट्रेक्टर नेगासिनो ट्रेक्टरा फैयाखैनो ओंखायनो ट्रेक्टर फैयैनि सिगां जोंहा बिदिनो नेट आरि टिलपारखौ बनानै रेडि खालामना लानो नागिरखाबाय दा ट्रेक्टरा फैबानो खि नानो हाखानाय बायदि आरोना ओंखायनो रेडि खालामना ट्रेक्टरखौ नेगासिनो आरोना नै जोंना दुस्थ'आ बस्थायाव जना आराम दोंगासिनो माइ नाग्रा गोरनिया मा जानाय बावदो नों गिदिरथ' आरो नै दायो जोंना गारिया मारा नानो थाखाय फैबाय दा जोङो नासिगोन आरोना जोंहा आइमोना बाबामोना गारियानो थांलाय फैलाय जागासिनो माबा सुबिदा मोनाखै आरो अबेखि माइखौ खोलैगोन अबेखि जिगाब खोलैगोन बेखौ सुबिदा मोनाखै ओंखायनो फावसायलाय आवगायलाय खालामगासिनो बोरै खालामनांगोन होननानै जिगाबखौ ओरै खोलैनो नागिरदोंमोन ओमफ्राय दखानाव नांगोन नालाय जिगाबा ओंखायनो थाखायनो ओरै फावसायफिननानै ओरैनो सिलाखैनो नानोसै होननानै खालामबाय आरो दायो माइखौ नागासिनो आरोना नाखांथ'वाखैनो एसे नांबावगौ जोबनो खावसे जोब्बाय जोबनायालाय ओमफ्राय गावसोरना लेबारफोरा रोगानानै होगासिनो जोंहा बाबाया बस्थायाव सोगासिनो आरोना बन्द' जासिगोन आरोना मिथिया दायो नाखांबाय आरोना जोंहा माइखौ लोगोफोर दानो स्रांसिन जागासिनो मालाय गावसोरनो सिबनानै होदो आरोना जोंहानो ट्रेक्टर मालिकफोरानो ओंखायनो ओमफ्राय नै खोन्दोआ जोसा दंबावो ओरैनो मोननै ना मोनथाम दंबावो आरोना ओमफ्राय गासिबो नाखांजोब्बाय नै जोंहानि बानलुफोरखौबो मोजां होननानै बिनानै लांबाय आरोना ड्राइभारफोरा जोंहाना नै बानलु सिब्रुआ जि गोमोन मोनना दोङो बेखौनो गारि ड्राइभारफोरा नुनानै पसन्द लानानै लुगैनानै गोमोन खालामदों दायो नै नाखांजोब्बाय जोंहा माइखौ जमानो मुस्रायावबो दोनदो बस्थायाव खावसे सोखादो आरोना ओंखायनो रेडि खालामनानै बाख्रियाव दोननोसै दायो लाखादो दहायनिखौ
नै लोगोफोर जों गामिखि ओरैनो मैदेर मानै होना लाबोदो आरोना ओमफ्राय बेखौनो जोंहा दखाननिफ्राय स्लाइस मोननै माइरं संख्रि होनानै जाहोहरनो नागिरदों आरोना ओरैनो नुफेराबो नालाय माबायाबो नालाय ओंखायनो जाहोहरनो होननानै बाबाया दालायाव लानानै नेगासिनो आरोना मैदेरखौ फैगासिनो मोनफैथ'वाखै मोनफैनायालाय ओंखायनो नै भिडिअ लाहरगासिनो आयंमोनाबो साना जि साफा जादों जानायालाय नै मैदेर नायग्राफोरा लारि लारि फैगासिनो आरोना लामायाव फैबाय आरोना गनेश बाबा आरोना जाबाय नै माबाया स्लाइसखौ बिसिना हो होननायखाय बिसिना होबाय आरो आदाया आं आरो गिनानै खाथिखि थांगोन थाङा जाबाय दं आरोना नै दायो ओंखाम ओंख्रि गथ'फोरनो जाहोग्रोनाय आरोना इसोरथ' बिराद दावराव बानायो नालाय ओंखायनो इसोरनो गोजा जाहोग्रोनोसै आरो गथ'फोरनो नै आलुजों बेदर भाजामोन आरोना आंखौ एसे साखिनायनो होननानै लाग्रोबाय आरोना नै खिजां गथ'फोरखौ ओंखाम जाहोग्रोबाय इसोरबो रोगादोंमोन नालाय